Good morning नै जों दा थाबायगासिनो पाठसालानि लामायाव पाठसाला टु सालबारि जोङो दायो बे समाव जों थाबायगोन बा जों वाकिं खालामगोन स' लकेसनाव देखायदों 4 आवर स' नायनि जों दिनै कमप्लिट खालामनि स' बेसेबां आवार लायो जों नोंथांमोननो दान्दिसे उनाव जों खोन्थागासिनो दङ स' दिनै ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जाबाय स' गुवाहाटि थांनो नागिरदोंमोन जोङो दिनै जालुकबारि स' टाइमा मेनेज जास्लाबलिया ट्रेनबो हमस्लाबनो हाला गारिजोंबो मोनहैस्लाबला स' बेनिखायनो जोङो सानबायखि न'आवनो रिटार्न खालामनोसै स' न'आव रिटार्न खालामनायानो बेस्ट अपसन जागोन स' बेनिखायनो जोङो सिलबारिसे जोङो थाबायनानै थांसै दायो जों मर्निं वाकबो खालामनाय जाखासिगोन लोगोसे जों आंजों दंफायो आं इन्ट्रडाक्सन खालामनानै होआखैमोन नोंथांमोननि सिगाङाव आंजों लोगोसे दंफैनाय सुगेश नार्जारि बिथां माल्टि टेलेन्टेड स' बिथाङा नै अलवेज नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन इयारफन लागायनाय मानोना बिनि गार्लफ्रेन्डआ साब्रै नोंहा गाइस ओरैनो होनदो स' बिथाङा जोबोद लयेल मानसि स' बिनाव बिथाङा दा फनानो रायलायगासिनोबो दंबो जानो हागौ दा बुंथ'नो हाला गावनि खोथा मबाइलनि खोथा स' एनिवे नै भिउआ ओरैबायदि समायना ओरैबायदि मोजां ओरैबायदि प्लेजेन्ट ओरैबायदि बार बारदों अखा ख्रि ख्रि हादों नै बापरे ओरैबायदि अखा स' नोंथांमोना मा बुंबावनो आं मोनहैनानै नोंथांमोनजों सावरायफिननोसै रायलायफिननोसै स' बेनो गाइस अके नै जों दायो थांगासिनो दङ स' लोगोफोर जों बागमारा बाजार बारबोबाय लासै लासै थाबायलायनोसै स' जों बागमारा बाजार बारबोबाय जोंना जार्निया 18 किल'मिटाराव जोंना बेसे जाखोमोन 14 किल'मिटार जों कमप्लिट खालामबाय दा जों 4 किल'मिटार नांसिगौ लोगोफोर स' जों माने ओरैनो गोसो जानानैसो खालामदों बेखौ ओरैनो जों चेलेन्ज लाबाय हामारगोन ना हामारा नायबाय स' कुवालिटिया दासो एसे मोजां फैदो ना भिउआ कुवालिटिया बरिया फैदो आं गावखौनो गाव मोजां मोनदों माने स' अके गाइस स' नायबाय थादो स' टाइमखौ खोन्थाना होनाय एसे अननानै 2:24 टाइमा जाबाय 2:24 जोङो स्टार्ट खालामदोंमोन 10 AM निफ्राय स' माने जोङो अखा हानायाव दसे थाथ'नानै फैबाय नालाय एसे लेट जाबोबाय स' मोनहैसिगोन अके दा आं नै सुगेश बिथांनाव सोंनानै लानि माबायदि मोनदों बिथाङा थाबायनो मोननानै दे माबायदि मोनखो आथिं साइथिं रुवा जोब्बाय बस्था गैला ओमफ्राय माने जोंना बिटिसि फरेस्टनि माबा जानदों नालाय मा होनो इखो मा होनगोन रेलि ओमफ्राय इयाव हागोन ना हाया होनना दिनै ट्राय नायबाय जोङो थाबायनानै पाठसालानिफ्राय सिलबारि मोनथारसिगोन स' हामारबाय होनबा ना हाहां ओमफ्राय हागोन बिटिसियाव ना हाथावथाव थाबायथारनांगौबालाय आरो उपाय गैयियाव थाबायखानांगोन स' बिथांनि हेन्डसाम महरखौ नोंथांमोना लाइक खालामनानै मोनसे हेन्डसामल' नुखायो देरस्रांलायदो दामै खावगासिनो थाबायनाया बरिया हेन्डसामल'खालै नै बोथोरजों मिलायदो माने नोंथांमोना साननो नाङा लेथ्रा होननानै गस्लाया माने गस्लानि डिजाइनानो इदिनोखा आंबो दानि शक जादों माने मा गस्लायालाय खुन नांजोबनायलै लेथ्रा होनना सानदो बा इफोरबो मोनसे ब्रेन्ड बापरे अ माय गड होमबाथ' आंबो आंनि लेथ्रा गस्ला गानबोनांसिगोन ब्रेन्ड होनबोलायनो ना मा होनो गाइस जों हिलबारि मोनहैथारसिगोन सिलबारि अन्थाइबारि नै